खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 18 जुन 2023 बारायजाबो रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। ब्लास्ट जादों गुवाहाटी नोगोरमायाव आरोबाव दैनि पाइपलाइनआ ब्लास्ट जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय पान्डु ओनसोलनि विष्णु मन्दिर हाजो ओनसोलाव दैनि पाइपलाइनआ ब्लास्ट जानायनि उनाव थासारिया दसेनो दुंहाव जादोंमोन। नाथाय बे जाथायाव रावबो जेबो जायासै आरो रावनिबो जिउ खहा जायासै। नाथाय बे जाथायाव लामायाल' सिलिंखार जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। वेस्ट कार्बि आंलं पुलिसआ गोबां मानसिफोरनिफ्राय साख्रि बुंनानै थगाय थसि खालामनानै गोबां रां जाख'ग्रा गासै 3 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामबाय। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय दीपक टाफा आरो प्रदीप टेन्टिया। बिसोर सानैया डिसि अफिसाव साख्रि मावो आरो गुबुन सासेनि मुङा जाबाय अनिल मरान। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। लेन्डस्लाइड जादों मानसि थैदों। मेघालय रायजोनि वेस्ट कासिल जिल्लानि सिङाव थानाय दमालिनाव गोबां अखा हानायजों लेन्डस्लाइड जानानै सानै बिब' आरो बिनानावा अबथिरायै जिउ गोमादों। लेन्डस्लाइड जानानै गोलैबोनाय हाया बिसान न'नि सायाव गोलैसिननायाव बे जाथाया जादों। थैनाय बिब' आरो बिनानावनि मुङा जाबाय काफिनिया नंसे 15 बोसोर बैसोनि आरो मियानलिला नंसे 10 बोसोर बैसोनि। रां दाबि खालामदों। क'क्राझाराव 50 लाख रां दाबि खालामदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालाखाथियाव ठिकादारनिफ्राय 50 लाख रांखौ दाबि खालामनायनि उनाव बिपिएफ हान्जाया खौरांगिरि मेल खुंदों। सरायकलानिफ्राय सालाखाथि थांनाय लामाखौ लुफुंनाय पिडब्लिउडि बिफाननि ठिकादार अमित कुमार ब्रह्मनिफ्राय 50 लाख रांखौ दाबि खालामदों होननानै अजद दैखांदों आरो बे जाथायनि सायाव सालाखाथि ब्लक बिपिएफ हान्जाया गोख्रों बिजाथि फोरमायदों। बिपिएफ हान्जानिफ्राय बुंनाय बायदिब्ला बे रां दाबि खालामनायनि सायाव पुलिसनो केसबो होनाय जाखाबाय, अदेबानि पुलिसनो मिथिनाय जाखाबाय आरो गोबां बाथ्रा बुंबावदों। बेखौ खोनासंदो। जों मिथिनायाव बिथांमोनहा साफ्रामबो जायफोरखौ आं मुं लादों बिथां समिल आरो बिथां गणसाम बिथां इराग्दाव मोनहा UPPL नि सोद्रोमा जायफोर दा सरकार सलायदों रुलिं गभर्नमेन्टनि। जों बेवहाय जोङो बुंनो थाङोबा जों रावखौबो दुसिनो सानाखैमोन। दा जोङो गमामायै नुबाय बेवहाय सरकारनि मोनसे दादागिरिसो जाहैबाय। बे UPPL सरकारा एथ'ग्राब दादागिरि खालामनाय जोङो बयबो रायजो राजाया बुंजोब्बाय बेखौ। दा जोङो बेबायदि थासारियाव जोङो माब्रै जोंनि BTC आव गोजोन थासारि लाबोनो हाखो? जोंनि जे गोजोन सान्थि जादोंमोन, सान्थि सुक्ति जे जादोंमोन, बहा थांखो? जोंनि बे सालाखाथि ओनसोला माथो गाज्रिनिफ्राय गाज्रि जेरावबो धुम धाकाल माने दावराव दावसि खालामफैनाय, उदखारि खालामफैनाय बिथांमोननि बे सरकारनि समाव। दा बिथांमोनखौ आङो डाइरेक्ट थोंजोङै आङो बुंनो सानो जे सरकारानो माबा मोनसे बिसोरखौ उसुनि होदों नामा? दा बेफोरबो जानो हागौ। जोङो बेफोरखौ NTPC आ जे टेन्डार होदों, जे टेन्डारनि थाखाय बयहाबो टेन्डार बुनायनि अधिकार थायो। सोरबाफोर बुदोंबो जानो हागौ। दा बुखांनायनि उनाव सोरबा सासेया मोनदों, सोरबा सासेया मोननायखौथ' बेखौ मावनो होनांगौ। जाय बिथाङा लिगेलि मोनदों दा बिथांनो मावनो होनाया मोनसे मोनथाय आरो बेखौ बयबो गनायनानै लानांगौ। सोरबा सासे बेक्तिया बुदोंमोनबा मोनाखैबा बियो गावनि जेननायखौ बियो मानिनानै लानांगौ आंनि मथेबा। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।